सनाया गहपुरनिफ्राय डिमापुरसिम ट्रेन गाखोनोसै नो। लाइक खालाम लाइक महात्मा गान्धी लाइक खालाम नामा? महात्मा गान्धी आं दा मोनानि 9:30 PM आव डिमापुराव थांगोन गहपुरनिफ्राय। आंनि जार्नि खालामनायखौ नायलांदो लोगोफोर, मोजां मोजां सिनारिखौ आं खिन्थालांगोन बे भिडिअनि गेजेरजों। Flashing red lights, driving at night, windowless ride, feeling alive, nothing in sight, forever in flight, follow those lines, we'll make it this time, blurry street lights, work as a guide to memories that we're making tonight, oh yeah, we'll make it नैबे tonight. खिनिया नोगोद मोजां दै, बे ब्रिज सिंजों हाबनानै गिदिंलांनानै दावदै बायदि गिदिंनांगौ जायो बेहाय माने, ओमफ्राय गाहायजों ओंखारलांनानै नेशनेल हाइवे लोगो मोनहैयो आरो माने। दा जायगासिम सफैबाय जोङो लोगोफोर स्टेशनाव। गहपुर स्टेशन बे नायबानो जाबाय नै। गांधी के पिक्चर गहपुर रेलवे स्टेशन फरायगासिनो कनकलता होननानै। गोदोनि समाव गहपुराव जोंनि गहपुराव बेहाय बेनो फार्स्ट बिग्रायनायाव थैनाया।
ओंखारबाय दं नायबाय गोलैगोन दे मा सिरियाव थिदों इण्डियानि सिरि जोंनि स्टेशनावबो बेफोरबायदि बर'नि ड्रेसफोर होबाय आरोखि नै पिकचारानो नैबे बर' कालचारनि बे बर'नि ड्रेस आरो ट्रेन स्टेशनाव बिदि लाखिना दोनदों सेराव बे हारसाफोरनि जोंनि लकेल जायगा बेनो जोंनि स्टेशनावबो बेफोरबायदि बर'नि ड्रेसफोर होबाय आरोखि नैबे बर'नि कालचारनि बे बर'नि ड्रेस आरो बे हारसाफोरनि Anjali sigaret. Solo.